Hi friends, nong tina ani katal vlog lamsugo. Tina ang Dr. B.R. Ambedkar school thanai. Aro ani brother no kisa admission khaina bagai. No jotonan video na changdi. No hai malai nai a school so genge. Sing sok lagi sekolah, tahu semua school bisa paham naik, nak macam ni. Tahu school ni bisa ngain rina kah? Nak macam ni. Find somewhere that finally feels like home. Oh, oh, oh. I hate all this overthinking. Oh, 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 oh. The more I swim, the more I'm sinking. Take me to
जों दाबो स्कुलनि बायराव वेट खालामजाक जों स्कुलाव किसु मिटिं चल दङ किसु एडमिसन ओमफ्राय किसु वेट खालामनो सावा अबसे नासिन तंलाजाक नकना तंनाय आंनि भिडिअ जों एडमिसन वन परे नखलायफोराव मान ताइसन होबाय मालाय फैनाय 1 hour later. फाइनली जों एडमिसन नङै फैया दाबो जों नकनि बागै लाम दुसुका स्कुलनि तफन स्कुलनि गेटनि नखायाखौ दाबो थांजांथा गेट फासिं सिन तफन डकुमेन्ट कासे पेन्डिं दङ तफन ताइ के टिबिसि बुथनि सिबिसि बुथ ट्रान्सफर फैमानि माइग्रेन्ट सर्टिफिकेट जों तोजगलिया पगै फैया आबनो नेक्स्ट डेट जों फाइने फिलअप खायने हिंगे सिन पूरा कन्फर्म फंसिनाय डकुमेन्ट कासे पेन्डिं दङ नाबो थिक निसानाय हाबागै नेक्स्ट डेट मा फाइफियो नायता दिनै सातों तुमन बेले मारका फाइन कप्स तके खना तासे मा फाजेवन दिनै ब्लग आसनो अरन दिनै ब्लग ना मथासिनाय हामबाय नाव नायतानाय